हाग्रामा महिलारि जिंदाबाद खाम्फा बरगयारि जिंदाबाद बीपीएफनि आफादगिरि मानगोजा हाग्रामा महिलारि आरो बीपीएफनि साफ्रोमबो सेनियर लिडारमोन जेनेबा आब' प्रमिला रानी ब्रह्म रिहन दैमारि जोंहा एमएलए सरन बर' रबिराम नार्जारि आरो जोंनि एमसिएलए इएम गासिबखौबो बिथांमोनखौ आङो धन्यबाद होयो आरो जोंनि देरहानायनि सिट बयबो रायजो राजाफ्रा दा माब्ला इलेक्शन जायो बेखौल' नेगासिनो दङ आरो बेखायनो जोंनि देरहानाया रायजो राजाफोरनि आखायाव रायजो राजाफ्रा दा बिनि थाखाय बयबो रेडि जानानै दं। सार बेसेबांसो भट लानानै देरहागोन होननानै आसा खालामो? बेसेबां भट लानानै देरहागोन बेखौ बुंनाया दा सम्भब नङा खिन्थु बुरजा भटआव जों देरहागोन। सार पृथ्वीराज नारायण देमेशआ नोंथांनि चेलेन्ज आं बिनि सम्पर्के जेबो बुंनाय नङा नोंथांमोना बिनि रलखौ नुलांबाय थागोन। सार एमपि बिसायख'थिनि उनाव बिफोरखौ जिर' जानो थांगासिनो दं होननानै बिथांमोनाथ' जोबोद बेबायदि खोथा बुंगासिनो दं खिन्थु रायजो राजा बिथांमोननि जि खामानि मावनाय आगोलाव जि प्रतिश्रुति होबाय जेबो लाखियाखै ओनसोलाव जेबो उन्नयनमूलक खामानि मावाखै गोदान मोनसे स्कुल कलेज बानायाखै गोदान हस्पिटाल बानायाखै गोदान लामा बानायाखै गोदान इरिगेसन बानायाखै गोदान हाथाय बाजार बानायाखै माने बिटिसिआव रायजो राजाफोरनो जि नांगौ बे बुस्थुफोरखौ बे साराय 3 बोसोराव बिथांमोना जेबो मावाखै आरो बुंबाय थादों जे बीपीएफआ 17 बोसोराव जेबो मावाखै दा बेखायनो बेफोरखौ बरनायनानै बेफोरखौ कम्पेयार खालामनानै रायजो राजाफ्रा नुबाय बे नङा जे बिटिसिआव मेगन गुनु मानसि गैया थगायब्लानो जायो बिदि नङा इउपिपिएलआ बेखौनो सानदोंमोन जे थगायजागोन आगोलाव थगायबोनो हानायखाय दाबो थगायबाय थानो हागोन बेखौ सानदोंमोन खिन्थु रायजो राजाफ्रा दा थगायजाया बेखायनो बिथांमोना दा बे थगायनायखौ बुजिजोबनानै इउपिपिएलनो भट होआ। सार क'क्राझार लोकसभा बियाबनिफ्राय कंग्रेसनिफ्राय गौतम मुसाहारि आरो इउपिपिएलनिफ्राय एक्जिस्टिं एमएलए जयन्त बसुमतारिखौ सोर सासे केन्डिडेटजों माने टक्करा जागोन होनना सानो? टक्कराथ' नोंथांमोनहा नाय इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि मोनथाम दलआ ज' नङा होमबा एलायन्स गभर्नमेन्ट दादों बिटिसिआवबो सरकार आसामावबो सरकार आरो बिथांमोननि जि कमन केन्डिडेट इउपिपिएलनि केन्डिडेट बेनो जोंनि मा होनना बुङो नोंथांमोनहा मा होनदों बेजोंनो जोंहा माने सौदावनाया जागोन खिन्थु जों दा नुदों बे मोनथाम पार्टिनि गेजेराव मोनसे पार्टिया इतिमध्य नागारनानै थांबाय जिएसपिआ खारन नबसरनिया गावनो केन्डिडेट होगोन होननानै डिक्लेयार खालामखाबाय मोनसे पार्टि गैला दा खालि बिजेपि आरो इउपिपिएलल'सै आरो जों बुंनो हाया बिथांमोननि बे खौसेथिया बेसे गोलाव थांगोन। सारा देरहाखांनायनि उनाव गिबि हिसाबै मा खामानिखौ मावगोन सार? गिबि हिसाबै मा मावगोन बे नङा जोंहा मोनथाम एजेन्डा दङ बिटिसिआव सान्थि प्रतिष्ठा खालामनाय बिटिसिआव रायजो जानाय मोनफ्रोमबो जाति गस्ति धर्मालम्बीखौ राजनैतिक भाबै सामाजिक भाबै बयखौबो खौसे लाखिनाय आरो बयखौबो ज' खालामनानै ओनसोलाव जौगानाय लाबोनाय बयनोबो समान जौगानाय लाबोनाय बेनो जोंनि मोनथाम उद्देश्य बेखौनो मावगोन। सार इउपिपिएलआ अन्थाइ खाम्फा गायसनगासिनो दं बेथ' नोंथांमोन बुंनाय बायदि खोथायाथ' नंगौ अन्थाइ खाम्फा गायगासिनो दङ हयथ' दिनैनिफ्राय गायनो हानाय नंला खोमा दायो जिहेतु डिक्लेयार खालामसिगोन नटिफिकेसन होसिगोन। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो सोलिफु फोरोंसालि बलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157 बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226 बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ
मुं थिसनहैदो।